खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जालाल हिर' इउटुब चेनेलाव फिन खेनसेबाव आरोबाव बरायहरनाय जाहैबाय। आं दा दतमानि दासाफिलाव खुंजानाय दावहारु मुंख्लं ट्रफि फुटबल बादायलायनायनि मोनसे ब्लग लाबाय लोगोफोर। बे जोलुर बादायलायनाया जोहोलावजोफोरनि मुंख्लं गोसोखांथि हिसाबै खुंफुंजायो आरो बे हाबाफारिखौ गोदोनिफ्रायनो दतमा हालामा लाबोगासिनो दं आरो मोजाङैनो खुंफुंगासिनो दङ। बाटारफ्लाइ बायदि आसोलफ्रा सेर सेराव जिं जिङाव गाखोलाना दंयो हिनजाव हौवा जागायालाय सयथिबो बोरैबा बादामालि दिनैनि बायदि खेलायाव उदालगुरि गाखोलाजोबबाय भार्सेस बासथाबलाजोबबाय। फेरेंगा क्लाब बिजनि। नायदो लोगोफोर दतमायाव जोलुर बादायलायनाय नायग्राफ्रा बिसिबां भिर हिनजाव हौवा लोब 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 फैनानै नायफैयो रायजो राजाफ्रा। बा भिरा जेबो दं माथो लोगोफोर। बे बल खेलायाव बे सैमाफ्रा मा मोनोब्रा फिल्ड गेजेर गेजेर हाबो ना बिगोमाफ्रासो लाबोनानै सोफैयो जाखो बे सैमाफोरखौ बल गेलेफुनाय समाव फोथार गेजेराव मानो सोहरनांगौ जाखो सोरनि सैमा जाखो आइयो आयै बल गेलेफानो लुबैखो ना माखो सैमायालाय टोस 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 टोस। लोगोफोर जोंहा दानिया बिनानावमोन मोसानाय नुसिगोन दतमा हारिमुनि बिनानावमोन मोसानो नागिरनायनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालामदो अननानै बिनानावमोननि मोसानायखौ मोजां खेबनानै नोंथांमोननो देखायनोसै आं। नै लोगोफोर बिनानावमोना फिल्डआव हाबजेनबाय दा मोसासिगोन। बिनानावमोना बिराद मोजां मोसाखायो नोंथांमोना बिनानावमोन मोसानायनि थाखाय भिडिअखौ खेनसे लाइक खालामना होलांदो अननानै बिनानावमोननि थाखाय। बिनानावमोना सान्दुं गोसायाव मोसाथारबाय गरम बोथोरबाबो। दोस्तों ये सिस्टरों के लिए लाइक तो बनता है यार, लाइक करके दे दो लाइक करके। जोंनि दतमा एरियानि सिमलागुरिनि बिथाङा जाहैबाय मजेन्द्रनाथ ब्रह्म। मजेन्द्रनाथ ब्रह्म बेनि उनाव उरखां गोरा ब्रह्म दतमानि बिथाङा डेइलि बेस्ट प्लेयारखौ बिथाङा डाउनलड खालामदों। बेनि उनाव भारत सविन ब्रह्म
MLA Gosaigaon constituency. Ini ulang Sri Raviram Narjari, MLA 49, Kokazar West constituency. Kenapa? Donat Kalamda. Ini ulang nama Wisa. Lebih kita dalam menjadi pengai Margaret Robindo Basumasari, Deputy Chief of PGR, Bidang Kamat Donat Kalamda. Nama baiknya adalah Tauhan from Trophy. Beliau Donat Kalamda itu terima kasih kepada beliau. बिनानावमोना मोसानानै दिन्थिनायनि थाखाय आंनिफ्रायबो बिनानावमोनखौ गोजोननाय जासिहरबाय थेंक इउ फर सिस्टार नोंसिनिसिम जोबोद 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 रोजा गोजोननाय थाबाय नै जोंहा दाना बिनानावमोना फट' खेबजासिगोन फट' काभारजों बिनानावमोना दतमा हारिमु आफादनि मोसाखावरि हान्जा बिनानावमोनानो दिनैनि दावहारु मंगल ट्रफि फुटबल बादायलायनायखौ मेहेरगोनां समायना महर लाहोबाय नैबेनो जाहैबाय लोगोफोर दावहारु मंगल ट्रफिनि ट्रफिया दावहारु मंगल ट्रफिनि ट्रफिया दा लोगोफोर खेलायाबो जोब्बायानो जाहैबाय आं दा न' फारसे थांफिनसै नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालामदो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो